सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुं जालांबाय बारदै सिख्ला रंजालि बैसागु आफादनि बानजायनायाव 28थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बरखुसुला गेजेर फरायसालि आरो बिहुराम बर' गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बारदै सिख्ला रंजालि बैसागु आफादनि बानजायनायाव 28थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया गाजा गोमजायै खुंफुं जालांबाय। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव बारदै सिख्ला रंजालि बैसागु आफादनि आरो रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादनि फिरफिलाखौ बिरहोखांनायनि उनावनो रुंसारिफोरनिसिम गोसोखां बिबार बावनाय, बिफांसा गायनाय हाबाफारिया जानानै थाङो आरो बेनि उनावनो गेवलां बैसागु मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि बिनय कुमार नार्जारिया। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्म आरो जर'खा आलासि महरै मावफुं सोद्रोमा गणेश कसारी, गरेस्वर ब्लक कमिटि बिपिएफनि आफादगिरि धनन्जय बसुमतारी, 2025 मायथाइयाव आसाम सरकारा होनाय थुनलाइयारि बान्था मोनगिरि आजिरा लानाय फोरोंगिरि आरो लिरगिरि बरुवाकान्त ब्रह्म, गुवाहाटी मेडिकेल कलेजनि बिबुंगोरा डक्टर नयनमणि शर्मा बिथांमोना बाहागो लायो। गेवलां मेला जोबनानै थांनायनि उनाव गेदेमा रुंसारि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर', मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग, बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि फेस्ला फावगिरि फैलाव बसुमतारी आरो बर'नि मुंदांखा आलाय आरन सावथुन लिरगिरि अरुण नार्जारिनि मुसुखायाव आलारि सावजेनगिरि महरै बाहागो लायो बिहुराम बर' आरो गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि देबेन चन्द्र बर'आ।